guys so लोगोफोर बैजों दैया बोहैलाङो माने ओरै दै बोहैलाङो so लोगोफोर जों दा बेयाव हाबफ्लायफिनना पिकनिक स्पटखौ खिथिगोन पिकनिकआ बोरै जायो so लोगोफोर नायबानो जाबाय मा जायगायाव जायो so लोगोफोर जों दा थांनानै हाबफ्लायनाय खिथिगोन जों दा गोजौआव गाखोदोंमोन so लोगोफोर जों दा गाहायजों थांगोन Hello guys, welcome to my Go to Bharat YouTube channel. So लोगोफोर नै दा जों फैदो बगामाथि बिबो साइकेलजोंसो ना बगामाथि मोनफैबाय नै गेटआ गोदान बानायबाय थादों गेटखौ so लोगोफोर नै जों दा मोनफैबाय ब्लक रास्ता माने बगामाथि मोनसिगोन आरो बगामाथि 1 किल'मिटार दंबायो नैनिफ्राय गेटनिफ्राय so लोगोफोर नोंथांमोना नायबाय था जों बगामाथियाव मा दोङो खिथिलांबाय थागोन ना बगामाथिया बोरै so लोगोफोर जों खिथिगोन Oh guys, बैया हाग्रा गेजेर माने हाग्रा गेजेरावसो दंफैयो जों दा बगामाथि ओमफ्राय मैदेर फैबा सेस जों दा आसामनि मोनसे मुंदांखा पिकनिक स्पटआव फैदों so लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय पिकनिक स्पटआ बोरै so लोगोफोर जों दा नै थांनानै दिन्थिबाय थागोन नोंसोरनो लोगोफोर नायब्लानो जाबाय ना मैदेर थानाय जायगा इफोरो जाबाय बेफोराव मैदेर थायो स' लोगोफोर नोंथांमोना नायबाय था जोंना दा माने फैदों माने बगामाथियाव नायनो आसामनि मोनसे मुंदांखा पिकनिक स्पट स' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय ना मोनथारसिगोन आरो बारा गैला माने 400 मिटारसो दंबायो स' नोंथांमोना मोनथारसिगोन पिकनिक स्पटआ बोरै ना जों दा फैदों लोगोफोर जों दा मोनथारबाय guys जों दा मोनफैबाय माने बगामाथि ओरै so लोगोफोर जों दा देखायगोन माने पिकनिक स्पटखौ माबोरै बहा जायो ना मानसिफ्रा so लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय ना बोरै जायो पिकनिक ओरै जों रास्ता दोङो ओरै साथिं थांनि फै मा नायबाय थादो गाखोदो सायाव सिरि दङ सायाव nah coba saksi tangan naik sebelah jalan good gesan nih baik beber so ada tunggu isu tangan jaga gitu tar
guys, soal जों दा मोनफैबाय सायाव आरो दंबायसो dengar sayaw जोबोद गोजौ नेंबाय लोगोफोर नेंबायलै लोगोफोरजों नाइस ha zona guys जों दा मोनफैबाय बुद्ध मन्दिर माने स' लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय बुद्ध मन्दिरा बोरै ना नै दा जों मोनफैबाय बुद्ध मन्दिराव स' लोगोफोर बगामाथिनि बुद्ध मन्दिर स' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय ना बुद्ध मन्दिरा बोरै ओरै नाय लोगोफोर बेनो बुद्ध मन्दिरा लोगोफोर जों दा मोनफैबाय बुद्ध मन्दिराव ओरै जागा इथिं ओरै फैयो बेनिफ्राय ओरै मानसिफोरा इथिं गिदिङो आरो स' लोगोफोर बैजों दैया बोहैलाङो माने ओरै दै बोहैलाङो स' लोगोफोर जों दा बेयाव हाबफ्लायफिनना पिकनिक स्पटखौ खिथिगोन पिकनिकखौ बोरै जायो स' लोगोफोर नायबानो जाबाय मा जायगायाव जायो स' लोगोफोर जों दा थांनानै हाबफ्लायनाय खिथिगोन जों दा गोजौआव गाखोदोंमोन स' लोगोफोर जों दा गाहायजों थांगोन जों दा बाख्लायबाय गाइसफोर बोरै जागायाथाय स' गाइस जों दा हाबलायगोन इयाव guys nice लोगोफोर नायब्लानो जाबाय ना बोरै दैमाया बगामाथिनि दैसा दै बोहैनाय स' लोगोफोर नैफोरावनो माने पिकनिक जायो आरो नैबे जिङाव गाइसफोर पिकनिक जानाय जायगाया बेनो नैफोराव जायो जिं hey bro फैबाय जों guysफोर बोरै नुदों नाइस भिउ वेलकाम जों नायब्लानो जाबाय ना नाइस भिउ पिकनिक स्पट